गिबियावनो मिडिया बिथांमोनखौ हामबाय होनग्रोदों आरो रायजो राजा बयनिसिमबो खुलुमनाय जासिहरग्रोबाय। दिनैनि बे प्रेस मिटखौ जोङो चिमन्त चेतना मन्स पुर्बतनि जानानै जोङो नैबे प्रेस मिटखौ लानाय जादों। आरो बे प्रेस मिटआव जों बेखौनो बुंनो नागिरदों जे चिमन्त चेतना मन्स पुर्बतआ मोनसे प्रग्राम लादों सराइबिलावहाय, शरत सरान्जलि होननाय। दा शरत सरान्जलिया जाहैबाय सिमाखौहाय मान बावनाय। दा बेखौ लोब्बा लानानै जोङो मोनब्रैसो बिसय बेवहाय सोफानाय जादों। बेनो जाहैबाय, जों बयबो मिथिगौ जे दानि नैबे समावहाय गोबां जोहोलाव सिख्लाफ्रा गोबांथार निसा बुस्थु लानानैहाय, ड्राग्स बा बिदिनो जानाय लोंनायफोरजोंहाय आन्दायनानै दं आरो फरायनायावबो उनस्ल'लांगासिनो दं। दा बेनिखायनो बेखौहाय एवारनेस लाफानाय जादों। आरो बेजों लोगोसे जे बेखौहाय जानायजों नस्थ' जानायजों लोगोसे जे जिनिसा गावनि लाइफआ धंस' जागोन, अब्ला धंस' जायोबा हारिखौहाय बोरै, सोर माबोरै बोखांलांगोन आरो लामा देखायगोन? बेनिखायनो जोंनो रोंगौथि नांगौ। दा रोंगौथिखौ दिनैहाय जेन'बा नांगौलाय जोंहा इडुकेसननि थाखायबो एवारनेस होनो थाखाय जोंहा सासे आलासि लिंनाय जादों। दा ड्राग्सनि बिसयै जोंहा आलासि लिंहरदों तिनआलि, बालाजान तिनआलिनि CHC हस्पिटालनि डाक्टर निलु कुमार ब्रह्म बिथांखौ जों ड्राग्सनि बिसयैहाय मेसेज होनो थाखाय लिंहरदों। आरो इडुकेसननि थाखाय जोङो जुमदार कलेजनि प्रिन्सिपाल डक्टर शिबाराम बसुमतारी बिथांखौहाय जों इडुकेसननि थाखाय मेसेज होनो जों लिंहरदों। दा बिथांमोनाबो बेवहाय जोंजोंहाय बाहागो लागोन। जोंहा गोबाव बोसोर बेबादि प्रग्रामफोर जोंहा बे ओनसोलाव नुनो मोनाखै बा जानायबो जोङो मोनाखै। दा बेनिखायनो जोङो बे ओनसोलनि साफ्रोमबो खाफाल गोनां होननानै दिनैहाय लानांगोन। मानो होनना बुङोबा श्रीमन्त चैतन्य मन्चनि अननायाव दिनै बे गिदिर मोनसे प्रग्रामा दिनैहाय जों बयनिबो थाखाय जानो थांगासिनो दङ। दा जोंनियाव गोबां दिनैहाय गायकफोर फैगोन, गुवाहाटिनिफ्राय फैगोन आरो लकेल गायकफोर थागोन। दा गुवाहाटिनिफ्राय खमसे खम 10 जनसो सिंगारफोर फैगोन। दा जिथु नोङो सानैसोनि नामखौ बुङोब्ला जिथु सन'वाल दं, सिमन्त शेखर दं, बेबादि गोबां दिनैहाय सिंगारफोर फैगोन मोजां मोजां। आरो जोंनि बर'नि मुंदांखा, जों मिथिगौ जे जोंनि गेजेरावहाय सुलिखा आब' आरो गौतम ब्रादार बिथांमोनाबो बे प्रग्रामावहाय बाहागो लागोन। दा बेनिखायनो जोंनि नैबे गसाइगाव साब डिभिजन ओनसोलनि जेसेबांखि जाथिफोर दङ, गासैबो जाथि धोरोम बासिया लाबा बयखौबो बे प्रग्रामावहाय लोगो लाफैनो थाखाय आं रायजोफोरनिसिम आं खावलायहरनाय जादों RC कमिटिनि सासे जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै। दा बेनिखायनो आसा खालामदों जे बे प्रग्रामा मोनसे मेहेर गोनां जागोन आरो नोंथांमोननि दुवारै मोनसे मोजां मेसेजजों लोगोसे बेवहाय गोबांथार नलेजजों लोगोसे गोबांथार जोङो मोनसे सोलायनायखौ जोङो मोनगोन होननानै जोङो आसा खालामदों। आरो जोबथारनायाव जोङो थांनानै थानो थाखाय जोंनो इनभाइरनमेन्टखौ जोंनो मोजां नांगौ हिसाबै जोंहा फरेस्टआ थानांगौ। दा बेनिखायनो फरेस्टनि थाखायबो मोनसे डकुमेन्टारि डिसप्ले, मोनसे एवारनेस होफैगोन फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय। दा बेबायदिनो गोबांथार बेवहाय आयदाफोर थागोन। बेनिखायनो बे प्रग्रामाव बयखौबो रायजो राजाफोरखौ लोंहोर लोंहोर फैनानै बाहागो लाफैनो थाखाय आं गुरैयै खावलायहरनाय थाबाय। एसेनोसै।